Phatar Hasteo thangai Swrangchati Muchungnairok tai wanana nanglia. Kwbangma Swrangnairok Phatar Hasteo Swrangchati Muchungu phiaba sininai grini bagwi Swrangui manbaya gja Phatar Hasteo Swrangna muchungui bo haini bagwi je borokrok je Swrangnairok Phatar Hasteo Swrangchati muchungui tongnairok borokno chubanani bagwi yak folobui rekha TISF. Kwbangma Tripura hasteni Swrangnairok Phatar Hasteo thangai Swrangui tongbayo. Phiaba Tripura hasteni Phatar Hasteo Swrangna thangtani kwbangma Dagimung kwbangma jongjal nuknani nango. Tripura hasteni Swrangnairok Phatar Hasteo Swrangchati thangka hingke poila nango sininai borok. Phiaba joto borokni no sininai kwrwi Phatar Hasteo haini bagwi kwbangma borok thokayoi rang nabui Phatar Hasteo admission khlainani kokrok ribui kwbang rang nai tongbayo. Phiaba baksa kheble Phatar Hasteo Swrangchati hwnwi thangka hingke sininai grini bagwi jongjal nugo haini bagwi borok chayarok bai manjagyatwi gdaliyatwi thokaijagyatwi Phatar Hasteo Swrangnai Muchungnairokno chubana bagwi yak fologui rekha TISF. Tini first salo koktoma thumnirokni panda khlaiwi Phatar Hasteo Swrangchati Muchungnairokno borokni thinangni kokno wansugui Swrangnairokni bagwi kaisa kotorma saklaimung saklaikha. Tripura hasteni Swrangnairok Phatar Hasteo Swrangchati bagwi admission ongnani bagwi chubanai TISF. Abo bai baksa TISF bai kwrwngnani bagwi Facebook page twibo kwrwngwi mannai tei joto divisiono TISF bodol tongnairok bai kwrwngwi Phatar Hasteo admission ongwi manbainai Tripura hasteni Swrangnairok tei joto information bo nawi manbainai. Tripura hasteni Swrangnairok tai wanana nanglia Phatar Hasteo thangai Swrangchati bagwi. जों दिनै नंनो रिंमानि कारण गांगाय जों साइमानो जे जोंनि त्रिपुरा हास्टेनि फायते गोबांमा रोंसोनायरक त्रिपुरानि फाताराव प्रति बছर एभ्रि इयार नो परिना बागै थाङो ओमफ्राय जों परिना बागै थांनायनि बिथिङाव जों साइमानो जे एभ्रि इयार परिना थाङो खिन्थु हाइपानो जों कायसा प्रब्लेम बा जागा कजाराव नुजागो जे जोंनि त्रिपुरानि स्टुडेन्ट रक बा जोंनि पेरेन्टस रक जों कामकायारक कानेक्शन करै कलेज बाय जोंनि फाताराव केवल जोंनि आसाम सिरिजाक जायखौ सिरक करै जतनि आबुनि बागै जोंहा कलेजनि कामकाय प्रपार इनफरमेशन नाहायाखै जों गोबांमा थार्ड पार्टिनि याकदि एडमिशन खालायजागो खालायमानि यागुलो अ जे थार्ड पार्टिनि एडमिशन खालायमानि यागुलो जों गोबांमा प्रब्लेमनि जागा जों नुजागो आ प्रब्लेमाव थ गोबांमा स्टुडेन्ट गोबांमा पेरेन्टस रक सिन थानि थायो ओंखाय जों आबुनो माने बाहायके तेबो कम खालायमा जेहेतु जों स्टूडेंट फेडरेशन नामुनो जों बाहायके ठीक खालायमा नामुन बागै जों दिनै अफ प्रेसमेन्ट दिनजामानि ते आमुन बागै ना दिनै जों लं गोसोआव फायमानि कक गांगाय जोंनि त्रिपुरा हास्टेनि गोबांमा रोंसोनायरक एभ्रि इयार थाङै दङ ते प्रब्लेमबो जों नुजागो जे जागा जों मेक्सिमाम नुजागो जे थार्ड पार्टी बाय थांमानि परे आ जागा बर कलेज फीस गाहामकै रिजा गैया बर स्टूडेंट पे खायमानि परे फानो आबुनि यागुलो निनि एग्जाम मा आसु गैया आबुनि यागुलो आमहाय गोबांमा प्रब्लेम तो स्टूडेंट तो प्रब्लेम क्लायो आबुनि लगी जे चिनि पेरेंट्स रक कारण बरसे रां बाय पैसा बाय सपोर्ट खायमाने स्टूडेंट उनो परिनान बागै चिनि आमा बाबु सं तो बरक बतेबो प्रब्लेम फेस क्लायो ते जोंगामनि कोनो एक्शन मोना हारमाया जों साइमानो सब समय एभ्रियान नमाहाय ओंगै दं जों नंनि निउस चेनेलाव जों नुयै दं नमाहाय तो आमन बागै न जों बाहायके जों सुबायमान जेहेतु जों अर Swrangnairokनि बदल आमन बागै जों दिनै कायसा साग्लाय मुंखै हायमानि जों ताग्लानि सिमि जोंनि TISF ते गोबांमा स्टूडेंट फेडरेशन बाय जों मिलिवै मेनलि जों TISF दंनाय आबुनि यागुलो जोंनि गुबुननि स्टेटआव गुबुननि आजागानि रिजनेल स्टूडेंट फेडरेशन बो दंनाय नरमनो जों एडमिशननि बागै जों हेल्प खायमानाय माने नरम जुदि केवल फातार एडमिशन नांना मुसुंखा नरक जुदि कोनो बेंगलोर फान परिना मुसुंखा नरक दिल्ली परिना मुसुंखा नरक देहरादून गुवाहाटी जों नर्थ इस्टनि बिसिङाव मेघालय रग परिना गांगाय जों नंनो चुबानाय बाय एसिस्टेन्ट खायनाय जोंनो कोनो फीस कोनो रां जोंनो रिना नांगिया जों बास नंनो कलेज साजेस्ट खायमानो कारण इनफरमेशन साइमियाखै जों थानि कालेक्ट खायमा कलेज बाय जों टाइ आप खाताबु जोंनि कलेज बाय जों याक गोबांमा
रेसपेक्टेड कलेज रक जोंनि नर्थ इस्टनि इण्डियानि जेमन जोंनि सेन्ट्रेल दिल्लीनि कलेज रक दङ देहरादूननि कलेज रक दङ बेंगलरनि गोबां कलेज रक जों जत माने टाइप खायखा जों फुल इनफरमेशन दिबै जाते केबो কোনো प्रब्लेम ताक लाइथुं सिगांनिसिम न सिगाङावनो क्योर थाइन नामानि बागै बा उनि प्रिवेंशन हामानानि बागै जों स्टेप नाजाका नरक चिनि ओ जागानि हयते TISF नि जुदि कोनो हेल्प नांगा चुबा चुनांका न एडमिशन नांगा जों चिनि नाम्बार डिटेल चिनि TISF नि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियास स्टूडेंट फेडरेशन नि आजागाव जों रिजाकनाय ओ TISF नि जत चिनि डिविजन दङ जत डिस्ट्रिक्ट न डिविजन नि नाम्बार कनभेनर दङ जों नाम्बार दिनाय नर बर बाय कन्टेक्ट खायमाने यागुलो नर कलेज नि इनफरमेशन बो कलेज बाहाय बर नंनो प्रोवाइड खायनाय आबुनि यागुलो नंनि फी स्ट्राक्चर न बाहायगा थाङे आरो एडमिशन नंनाय जों जतनो नंनो चुबानाय कारण जोंहा जागाव अफिशियली बो गोबां बर बाय मीटिं खाय जों बर बाय अलरेडी टाइप फंखा टाइप माने यागुलो जों नंनो कलेज नि नाम्बार जुदि नं नांखाय जों नंनो बदिनाय नंनो कलेज नि हयते हेल्प खायजानाय चिनि हयते हेल्प खायजानाय without any cost जों कोनो अजागाव जों रां मोननो हायो कोनो बया जेहेतु जोंनि TISF नि सामु ते एभ्री इयार न प्रब्लेम जों नुगो आउन बागै जों स्टेप ना जागा ताकलायनि सिमि जाते तेसा उलनि सिमि जाते आंदि तांथुम आउननि बागै जतनो अ प्रेस मीडिया नि इंगै आं दिनै TISF नि प्रेसिडेंट चिन लगे और TISF नि गोबां बदल रखनि दङ माने डिविजन नि सरि अब आगरतला दङ मोहनपुर सिमना ते गोबां स्कुल नि इनचार्ज रक दङ कलेज नि इनचार्ज रक जों जतनो नंनो दिनै और आसुगै नंनो सुबाना बागै जों जागा रिडिं जा त्रिपुरा तो जों एडमिशन हेल्प खायनो दङ गोबां कलेज रक सो आउट अफ त्रिपुरा नि जेटा इशू दङनि दिनै सिमि जों सेंजाखा नरक जोंनो गोरगैमानो सोंबाय चिनि डिटेल्स रक TISF नि चिनि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियास स्टूडेंट फेडरेशन बोफोरन सिमि जेंजाखा नंनो चांजांनाय अमु ताइको एडमिशन तो जों अलरेडी गोबां जारा जोंनो सिननाय बर गैनो दंखा जों अलरेडी गोबां एडमिशन बो खायबायखा तो जारा सायबायनियाखौ बंनि बागैबो जों सायबानिना बागै नरमनि तरफ हायते जों साखलाय बुनो दिनै सिमि साखलाय जाखा नक दिनै सिमि बानो जोंनो कांटेक्ट खायमानो खोनापानो खायमानो जे ताबो एडमिशन सिजन दंनाय जों जेसे हेल्प खायमानो जों खालाय अब के त्रिपुरा वानजै जतनो दा थांना जे चिनि तो सामु तो जों तो जागा चिनि मेन त्रिपुरा म थाङो जे चिन बुबाग्रानि वानसुम तो थानसा तो जों थानसा हिनै अ जागा जों त्रिपुरा नि जे जों सोंनाय थानाय जतननि न जों नायनाय जेसेबां जों साइज खायना हैगाय जों जतबाय न जों बरनो वेलकाम खायनाय जों बंनो हेल्प खायनाय